देना फामे सानैजों गोसथोलायनोसै देब्रा दे सानैजों सानैजों मोजां मोनलायनोसै दे खर' गारि जाबाय नामा आंखौ बारा डिस्टार्ब खालामनाङा दे दानो सारमोननो खोन्थाहरगोन आङो सारमोननोलाय मानो खोथालायनांगौब्रा आंथ' सिखाव खावाखैना गोसथोलायनोसो लिंदों अनलायनायाव मोजां मोनलायनायाव बारा जेबो दाय जायानोलै देना सानैजों हायोलै आसला एमब्राथारो नामा ना सानैजों गोसथोलाय मारनोसै मा होननाङो माबादि लाजिथारा नालाय गोसथोलायनाया बिदि लिंलायनायाव अख्राय गोसथोलायो मोजां मोनलायनाय बिदि जर जबस्ति जाया जाम्बा मोननै गोसोआ गोरोबलायनांगोन मोजां मोननाया जानो होनबा जाया बे मालाबा जाफ्लाङोसो दे होनबालाय जाफ्लांदोब्रा हामथारला आंना गोसथोलायथारनोसै दे लाय आं नोंनि बे हाराव थारुन मोखांखौ मेगनाव लादाय लादाय साम' लादाय थां माथां बान्दर साइज लागाव जावजाबायसो लाथो जावनाब्रा नों फामे आंखौ इमान मुगैनाया नोंबो गन्थं हंलाला हाथाय साल'ल' नङाबा दांगुआ बालन्दा हुवाखौसो मोनगोन नोङो नै आबौ थेवबो नोंखौ लायाथां नोंखौ लास्लायस्लाय नोंखौ अनस्लायस्लाय सैमा मासे फिना अनगोन आं बापरे इमब्रा लाथारनो नागिरथार माथो नोंबो लायदो देब्रा फामे प्लिज दालमिया सिमेन्टजों आमुजा सिमेन्टजों माबा मा होनो ब्लेक टाइगार ना मा अबे सिमेन्टजों फार्स्ट थाला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बादि गोरारा मजबुत अनगोन आं नोंखौ गोरारा मजबुत अनगोन आं काट्रा डेन्जार अनबावगोनसोलै आङो नोंखौ आयौ बाला बे बथल मास्टार लान्थासारा फैलायबाय खोमा गयलाय जानाय नङा रखरा मानि हाला मा जादों मा जादों जेबो जायाखैलै सार बबेयाव मा मोननायनि मा मोनजानांगौ जाखो जेबो मोनजायाखै माबा जानायसो होनदों मानि गन्डगल होनदों मा जादों जेबो जायाखैलै सार जेबो मोनजायाखै बेटा मोनजायाखैना र' दा मोनजाहोगोन आं जाब्रांखौ आं जाब्रां जायालै सार मेजेरसो गारो नोंखौ र' आच्छा रल नाम्बार 1 प्रेजेन्ट सार रल नाम्बार 2 यस सार रल नाम्बार 3 यस सार बिमा गाय बुरनि फिसा साला दैगार जानाय गथ' एबसेन्ट होगारगारबा स्टर मोनगोनलै बे बावदोंमोनलै सार आच्छा रल नाम्बार 4 रल नाम्बार 4 फैयाखै सार एबसेन्ट मानो फैयाखै बेलाय मिथियालै सार मैया गार्लफ्रेन्डखौ लोगोआवनो थांगोनसो होनदोंमोनलै बियो थांदों खोमा मा गार्लफ्रेन्ड र' फैथ'र' बियो फाग्ला लावगाखौ ओरैनो बुजासिगोन नोङो रल नाम्बार 5 प्रेजेन्ट सार रल नाम्बार 6 प्रेजेन्ट सार रल नाम्बार 7 प्रेजेन्ट सार आरे ओइ रल नाम्बार 6 आरो रल नाम्बार 7 आ नोंनो नामा नों हारसिंनो बुंदो जे माने आङो बिनिसो थरमोनद' सार नोङो बिसोर लावदुमजों बिदिनो बुंलायबाय थाखायो लावदुम फैयाब्ला बिनिखौ प्रेजेन्ट गाबज्रिना होयो आरो बि फैयाब्ला लावदुमा बिनिखौ प्रेजेन्ट गाबज्रिना होयो मा बिदिसो खालामखोमाय नोंसोरो नङालै सार खालामा बोरैबा बे सुवा खावा हारा गैसालै बोरैबा सग'फ्लांदों आंना सिगांनि क्लासाव रल नाम्बारा 6 मोन नालाय बेखौनो साननानै बुंफ्लांदों आङो नङालै सार थगायदों बुंखायो बिसोर मेथाइ जाहोलायो इहैना बाट नोंसोर सारनि एटेन्डेन्सखौ दानजोबना जिर' खालामना होजोबनोसै आङो दै अरजाया दरखार गैया खालामना हो पासल' जालांबाय थाबानो जायो आरो मोदला नायगोनब्रा आंबो नोंखौ खोथाना होदोंना गावखिनियाबा साला पेन्सिङाव नकल सोना लिरना लाग्राया क्लिपबर्डआव नकल लिरना लाग्राया बिफायाबो साला गोदो डेक्सआव देगार थुथाबलायना दम होना नकल लिरना जेन थेन मेट्रिक पास जाबोनायनो नांगौ नोंखौ नांनो नामा फै सौलायनो नामा हारा सारा नागिर होलायगोनलां स्टप माथोलै आंजों बारा गरम नङालाय लेवरा गियालै आंबो गुसिंग्रा नोंखौनो गुसिंग्रासो नोङो गुसिंग्रा हा सिङाव थाग्रा दै लोमना फुथारनो हागौ आं गोसोबा स्टप सानैबो सिरि थांदों दुस्त लरा हातसाला न'बो न' दुस्त स्कुलावबो स्कुल दावराव आंहालाय बैसागु बोथोराव मोसाखागोन लै पें पेरे पेरे पें जिं चिकि चिकि जिं थांखिना फैजु नोंहालाय मा जाखांदों मा अरदावखांदों न' बादि मोनदों नामा सरिलै सार बैसागु सफैसिगोन नालाय जों गामियावबो एसे रिहार्सेल खालामगासिनो बेखौनो गोसोखांना एसे रोनावफ्लांदोंमोन आङो मेथाइ खननाय दल दामनाय सोलोंगासिनो आङो नोंखौनो दानो दल दामग्लिजोबगोन आं मिथिखा हामालै सार नापाय
आंबो नोंनि बादि खर' लाथाथा खानाय गैयि नुबा बिराद दल दामनो गोसो जायो सार आरो थेख्लायलाबायनो गोसो जायो मा आंखौ दाना बुंदों नामा सार खोनासं आरो बिदि दामनाय देनाय सोलोंजेनबा ना माबा डेक्स बेन्चफोरखौनो दामफ्लांलाबाय थायोलै दा सिरि था क्लास लानो फैदोंना बेयाव गान बाजनानि बाथ्रा रायलायनो फैदों माबा मोनसे उल्था बाथ्रा बुंबावबानो बल जोनाय बायदि जोनानै वाल बारहरगोन आं मिथिखा अगर जरा सा भी फालतू खोरेना अगर जरा सा भी फालतू खोरेना तो बहुत दिगदार हो जाएगा बहुत दिगदार हो जाएगा आच्छा जों दिनै सावरायगोन काइनेटिक एनार्जि गासिबो मोजाङै खोनासं अके दे सार खोनासंगोन Okay, let's get started. The kinetic energy of an object is the energy that it possesses due to its motion. It is defined as the work needed to acceleration a body of a given mass from rest to its started velocity. Having gained this energy during its accelerations, the body maintains the kinetic energy unless its speed changes. Are? Oi, Shantai! Shantai! ये खोनासंनाया मा थेनथावगासिनोसोलै बेलाय सार बुं खोनासंगोन क्लास लानो फैदोंना बेयाव थेनथावनो फैदों थिब' ना बोननाय बायदि बोरसि बोननाय बायदि थेनथावगासिनोसो ना बोनाखैलै सार बबेलाय ना बोनलाबायनो आं नों खोनासं बुंनायखौलाय आं खोनासंगासिनो ना खोमाखौथ' आं होथेना लायाखैना सार देलाय नों मा खोनासंनानै मा गोसोआव लाखिनो हाखो बुंफैलाय आंनो खोथाफिनलाय खोनासंलां होननायखायल' खोनासंदोंमोनलै आङो सार एथ' गोलाव माबा अजा रायनाय थां माथां बिदुं चिंचिं टां चिंटुं टां बुंनांनायखौलाय बोरै गोसोआव थानोब्रा सोर फाग्लायालाय नन स्टप एफएम बादि बखिलांबाय थाबालाय मा होनबानो आं फोरोंनायखौ बखिनायसो मोनदों मा आं बेयाव बखिगासिनो हो बखियाखैब्लाय माथोब्रा माबा गोदै गारांजों मेथाइ खननाय बायदि मोनदों नामा नोंखौ देन गथ' बिदि इंलिसखौलाय जोंबो रोंगौब्रा सार मोजां थख' फोरोंलांनांगौ बुजिनाय बायदि मा टिंटिं टांटां टिंटिं बुजियाफ्रा मा गोदाव सोराव बखिलांबाय थाबा थेनथाव नोंखोरा माथो आमेरिकानि इंलिस रोंबावोसो जोंफोरा होननांगौ नामा इंलिसखौनो फरायनो रोङि मानसियासो आमेरिकानि इंलिस मारिनो फैदों देलाय मा रोंगौ नों बुंलाय Hey, the first of a crazy teaser and the first tense is ever not a castle and a propagations and the plot of a helicopter and the battle Guwahati in the first is per credit lots of meaning. You had a first tense is never heard. It's gonna be held acoustic as this tense to first tense is been not a cut of the first like as mechanically. And specie and the crosses and the Lord is the first depth to procure kind of the case me fair first tea. सोरनो माया फोरोंनाय बिदि इंलिश जानाय बायदि मोनदों बे जादोंब्रा सार नोंनि थाखाय जायाखैब्लाबो आंनि थाखाय जादों ना सार नाम्बार 1 थांगौमोनलै आङो मा होनदों नाम्बार 1 थांगौमोन मायाव नाम्बार 1 थांनो फरायनायाव नामा नङाहाय सार हे मा होनो आं लाजिलाङोहाय साराबो दे आरो बुजिथारा माने सुसु होनोलै सुसु होनो हासुनो होन बेखौ लाजियो नामा नोंसोर मिथिखायो माथो आंनि क्लासाव जानला मेनला बाहेरा थांनो मोना होनना दा थान ओंखारथारबायना सार मा खालामनो दहायनिफ्रायनो ओरैनो थाबाय थागोन हासुनो ओंखारनायखौ लाथाबाय थाबा पाथर जायोनोलै सार थांनो हो क्लास रुमावनो ज्राव दैबाना खालामना होगारलै थाक थां आं दोनहैनांगोन नामा ससियेटिलाय थाक ना आच्छा जों दा फरायाव फैफिननोसै क्लासाव फैबाय था दे गासिबो क्लासाव फैबाय था मोजाङै मा खालामगोन हे पाबजि गेलेनो फैदे पाबजि गेलेनो ओइ सामथाय आरो गुसिंग्रा मा रायलायगासिनो हा सार बिसोर माबा पाबजि गेलेनोसो लोगो लागासिनो मा पाबजि बिसोर दा न'आव थांनानै बिमाफोरनि मबाइलखौ लाना पाबजिसो गेलेहैयो जेबो खालामखाया बिसोर फरायखायाबो फमे बेखायनोथ' गाधानि बा गाधा अधम गाधा गोबोरखि मेलेमसो फरायखाया होनना मिथिखागौ आङो ABCDखौनो खिजानि मोजां रोंबावासो खोमा रोंगौब्रा सार रोंगौ देलाय बुंलाय ABCD दे ABCD फरायलां ABCD आरे गोलाव फरायलां गासिखौबो गोलाव गासिखौबो दे होमबालाय ABCDEHIJKLMN थालांबाय जागो खोब माबाया मानो थालांख' मा होनो FGआ GFआ गेजेराव मा थालांख' है आं बै FG बा GFखौ नायनो हाथारालै बेखायनो गालांदों आङो मानोना आंना GF गैयाना अभी तक मैं सिंगल अंडा हूं ना रोंखाया साला बेखौ बुङाखै आरो बे गुसिंग्रा सासे एख' गैया गाधा मुर्ख मोस्रोम मेलेमसो
माबा खिब्रुमा मेलेमसो गुसुंग्रा नोंखौबो सोंनि आं मोननैसो ओइ र' सार सोंथ' नोङा ओइ सार आइ एम गयिं होननाय माने मा जायोलै सार आं थांगासिनो रलै सार थांथ'नो र' खोथा लांथार आइ एम गयिं होननाय माने मा जायो आं थांगासिनो होनबाय र' सार र' थांथ'ना खोथा लांथार आरे आं थांगासिनो होननाय जायो आइ एम गयिं माने ए आंलाय नोंथ' जेबो रोंथारालै ना गुसुंग्रा रोंगौलै सार अनेक माबा माबि रोंसोगारगौ आङो सिख्ला एदावनाय सादा नानाय सरि माबा मा होनो मोजां सायरि आवरायनो बिराद रोंसोगारगौ आङो बेफोरथ' जेबो खामानियाव होआ ना आच्छा नों सायरि रोंगौ होनदों ना औ सार तामाम बरिया रोंगौ आङो देलाय मोनसे सायरि मोनसे आवरायना होलाय मताया थैयो मतिनि थाखाय मताया थैयो मतिनि थाखाय उखैनाया थैयो आदारनिफ्राय आं थैयो नोंस्रानि फिसाजोनि थाखाय वाव गुसुंग्रा वाव नोंलाय माथो अरिजिनेल सायरिखौनो दांखाना होबायलै माने सार गुसुंग्राया नोंसानि बिजामादैसो जाहैगोन बायदि मोनबाय आङो मानोना नोंस्रानि फिसाजोखौ मालाबानो पटाय खुमाबाय बियो नोंसोरखौ